बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया कभिड-19 नि आयनाब्रुथि बिथोन फोसावदों। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव महामारी कर'ना भाइरासआ बारायनायनिफ्राय सांग्रांथि एबा रैखा खालामनो थाखाय चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि लोगोसे जिल्ला डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि चेयारमेन मुस्रि गौतम तालुकदार बिथाङा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खुगायाव मास्क गाननाय, सुबुं जानथाय थानाय, सेनिटाइजार बाहायनाय, गले गले आखाइ सुनाय आरो कभिड-19 नि माखासे गोनांथार नेमखान्थिफोरनि बिथोन फोरमायनाय जायो दि जायफ्रा बे बिथोनखौ मानिनानै सोलियाबा नोगोद 1000 रां लानाय जागोन आरो इन्डियान पेनेल क'डनि 188 आन्डार सेक्सन आरो डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट 2005 नि गेजेरजों साजा होनाय जागोन। नैथियाव दङ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायसाफोरा हेंथा खुद्रिसारदों। कर'ना भाइरासनि थाखाय रायजो सरकारा फरायसालि फरायसालिमा मुलुगसोलोंसालिनि आनजादखौ 20 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम बन्द' लाखिथ'दों। बे समावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथाया कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि समावनो आनजाद खुंफुंनो नाजानाया थारैनो गनायथाव नङा होननानै फरायसाफोरा हेंथा खुद्रिसारदों आरो अनलाइन आनजाद खुंनांगौ होनना गोख्रों दाबि खालामदों। आखायाव प्लेकार्ड, बेनार, पेस्टुन लानानै थाबैनो आनजाद खुंफुंनांगौ होनना दाबि दैखांदों। थामथियाव दङ। लाकुवा अइल इन्डिया लिमिटेडनि सा3 मावख'गिरिफोरा गोमानानै दं। रायजोआव जादों फिन लांखारनायनि जाथाय। काइप'नि 2 मावख'गिरिफोरखौ हगारनायनि उनाव फिन ONGCनि सा3 मावख'गिरिफोरखौ दिनै हरनि 1:30 समाव आखायाव हाथियार लानाय सिनाय मोनै दुथांनि हानजाया लांखारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला लाकुवा थावनि फुंखानि लांगोनानिफ्राय 6 हाथियार लानाय दुथां सुबुंफोरा गंसे एम्बुलेन्सआव महिनी म'हान गगৈ, अलके शइकिया आरो रितुल शइकिया मुंनि सा3 अइलनि मावख'गिरिफोरखौ लानानै थांदों। बे लांखारनाय जाथायजों आलफा उदांनि आखाइ दं होनना सन्देह खालामनाय जादों। नाथाय बे जाथायनि सायाव आलफा उदांआ दासिम जेबो रोखा फोरमायथि होनायखौ नुनो मोनाखै। ब्रैथियाव दङ। काजिरङा माहारियारि हाग्रामायाव फिन मासे गान्दानि गोथै सह मोनदों। काजिरङा माहारियारि हाग्रामानि कहरा रेन्ज बेन्दोंआव थानाय हनुमान हाग्रानि थाखुलिनि खाथि एलिखन्दा बिलोआव मैया गं गैयै हालोदाव मासे गान्दानि गोथै सह मोनदों। DFO रमेश गगैया मिथिहोनाय बादिब्ला गान्दाखौ सिखाव मैहुरफोरा थांनाय 2-3 सिगाङावनो बुथारनानै गंखौ लानानै थांदों होनना बुंथिदों। लोगोसेनो हाग्रा बिफाननि माखासे मावख'गिरिनि आंखालावनो सामलायनो हास्लाबैयाव बेफोर जाथाया जानो हमदों होनना फोरमायथिदों। बे समाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ खालामनाय जादों होनना DFO रमेशआ मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।